हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। नै दिनै जों एसे बेरायनो ओंखारबोदों आरोना बड'द्रा होननाय मोनसे मेन टाउनाव जों ओंखारबोदों। दायो हरनि 10ता जाबाय। मानि थाखाय जों थांदों होनोब्ला माने बेयाव फांसन बायदि जादों आरोना हेपि नवरात्रिखौ माने बेयाव फांसन बायदि खुंदों। बेखौनो जों एसे नायनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। थुदो बिदिब्ला जोंजों लोगोसे अननानै प्लिज जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। बेनिफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव सनाफोर लाइक होथार दे। थुदो बिदिब्ला थांबाय थानोसै। नै लोगोफोर जों मोनफैबाय मेन गेटआव। बेनिफ्राय ओरैबायदि पाब्लिक बुंनोनो नाङा आरोना हाबनोनो हायाखै आरोना जों ओरैजाय ससे थांनानै फैफिनबायसो। बेनिफ्राय थेवबो हाबलांसै एबार एसे खम जानाय बायदि मोनदों आरोना दहाय बांसिनमोन हाबलांजोब्बाय। ओमफ्राय बेसेबां हायो दिन्थिनोसै नायदोलाय। नै जों फैबाय थाबाय आरोना लोगोफोर। दसेल' थानानै जों थाबनो गिदिंफिनबाय। मानो होनब्ला एसेबो मोजां मोनासै आरोना खालि बे मोनसे स्टेपल' मोसानायखाय मोजां मोनासै आरोना आङो बेनिखायनो थानो बाबाय। बेनिफ्राय जल्दि फैबाय आरोना जोङो फिसाजोनि बिदिनो गेलेग्रा बायदिसिना एसे बायनानै होबाय आरो साइडथिं। आं भिडिअ खालामबाय थायासै सोनाफोर। ओमफ्राय नै दसे जुइस लोंनो बिबाय थानायखाय दसे जिरायनानै जुइस लोंहोबाय आरोना बेखौ। जुइस बिराद मोजां मोनो लोंनो। बेलेग मेथाइफोर बारा जेबो जाया आरोना बियो। जुइस आरि बेफोरबायदिखौबाथाय बिबाय थादोंमोन आरोना आरोबाव बेलेग बुस्थु मा बुंनो आरो बेखौ बिराद दुस्थ' खालामखायो जेरावबो थांनोनो हाया आरोना।